दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय एसटि स्टुडेन्टफोरनि एनएसपि स्कलारशिप जाय बिथांमोना पोस्ट मेट्रिकआव फरायबाय दंमोन। जुदि नोंथाङा फ्रेश स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंब्ला दाख्लै गभर्नमेन्टआ पेमेन्टखौ रिलिज खालामनानै होबाय। गोबां स्टुडेन्टफोरनियाव राङा हाबदों, नाथाय खायसे स्टुडेन्टफोरनियाव राङा हाबाखै। कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदों, गोबां गुबुन गुबुन जाहोनखौ खोथाहरदों। आङो कमेन्टखौ नोंथांमोननिखौ नायदों। नोंथांमोननियाव राङा मानि थाखाय हाबाखै, नोंथाङा रांखौ मोनगोन ना मोना, आरो फिन खेबसेबाव जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बेनि गोनांथार आपडेटखौ नायगोन। नोंथांनियाव नैबे एनएसपि स्कलारशिपनि राङा मानि जाहोननि जाहोनाव नोंथांमोननियाव राङा हाबदिया, बेनि गोनांथार आपडेट। लोगोसे गोबां मानसिफोरखौ आङो बुंखाबाय थादोंमोन एनएसपि स्कलारशिपनि रांखौ सोसिगोन। नोंथाङा मोनसे इम्परटेन्ट गोनांथार खामानिखौ मावनानै लानांगोन। बेनि बागै नोंथांमोननो भिडिअनि जोहै आङो खोथाबाय थाखादोंमोन। बे खामानिखौ जुदि नोंथाङा मावदों अब्ला नोंथांमोना रांखौ मोननो हादों। बे खामानिनि जाहोनावनो गोबां मानसिफोरनि राङा पेन्डिं जानानै थादों। नोंथांमोननो आङो बे जाहोननि बागै भिडिअनि जोहै खोथागोन। आरो गोबां मानसिफोरनि राङा दासिमबो पेन्डिं जानानै दं, मोनगोन ना मोनला गोबां स्टुडेन्टफोरा कनफिउज जादों। बेखायनो नैबे भिडिअनि जोहै आङो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा रां हाबनायनि प्रब्लेमखौ नोंथाङा बोरै मिथिगोन, जोङो बेनि आपडेटखौ नायग्रोगोन। गिबियावनो नोंथाङा नैबे मेन पर्टेल एनएसपि स्कलारशिपनि नैबे मेन पर्टेलाव नोंथाङा फैनांगोन। नोंथाङा बेखौ गुगोलाव सार्च खालामनांगोन, scholarship.gov.in। नोंथाङा बेखौ सार्च खालामनानै होनानै नैबे लिंकआव नोंथाङा क्लिक खालामबानो नोंथाङा नैबे पेजाव मोनफैगोन। आङो लिंकखौ भिडिअनि गाहायाव होखादों। नोंथाङा बे पेजाव फैनानै चेक खालामनो हागोन। नोंथांनि स्टेटासखौ नोंथाङा नायनांगोन। नोंथांनि स्टेटासा माबायदि देखायदों, माबायदि देखायब्ला रांखौ मोनगोन, जोङो बेनि आपडेटखौ नायदिनि। आङो बेनि बागै नोंथांमोननो सिगांनि भिडिअआवनो देखायबोबाय दं। थेवबो नोंथांमोननो नैबे भिडिअनि जोहै आपडेटखौ हरबावनि। नोंथाङा नैबे पेजाव फैनानै नैबेयाव नोंथाङा स्टुडेन्टआव क्लिक खालामनो नांगोन। स्टुडेन्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव गावबा गावनि स्टेटासखौ बहननानै लानो हागोन। नैबेयाव नोंथाङा नुनो मोन्दों प्रिभियास इयार एप्लिकेसन स्टेटास। नोंथाङा नैबे लगइनआव क्लिक खालामनो नांगोन। मानो होनोब्ला जोङो प्रिभियास इयार्स फ्रेश केन्डिडेटफोरनि 2000 नैबे मायथाइ नोंथांमोना नुनो मोन्दों एकाडेमिक इयार 2023-24। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जाय बिथांमोना फ्रेश बानायदों नोंथांमोना नैबेयाव क्लिक खालामबानो जाबाय। रिनिउवेलनि राङा हाबाखै दे। रिनिउवेलनि राङा दाख्लैबावै सोखांबाय। नैबे रां हाबनाया फ्रेश केन्डिडेटफोरनि। दानिया नोंथाङा बेयाव एकाडेमिक इयारखौ क्लिक खालामनानै नैबेयाव नोंथांनि एप्लिकेसन आइडि, पासपर्ट आरो नैबे केपसाखौ नैबेयाव बहायनानै नैबे लगइन नोंथाङा खालामनांगोन। जुदि नोंथांनियाव एप्लिकेसन आरो पासपर्ट गैया, नैबेयाव नोंथाङा फरगट एप्लिकेसन आइडियाव क्लिक खालामनानै नोंथाङा एप्लिकेसनखौ बहननो हागोन। आरो जुदि नोंथांनाव पासपर्ट गैया, अब्ला नोंथाङा नैबे रिकभार पासवर्डआव नोंथाङा क्लिक खालामनानै पासवर्डखौ बहनना लानानै नैबेयाव लगइन जानो नांगोन। अब्ला नोंथांमोना गावबा गावनि प्रब्लेमखौ नुनो हागोन। स्टेटासाव नायनानै नोंथाङा बुजिनो हागोन। दानिया आं नोंथांमोननो देखायहरनि। दानिया नोंथाङा लगइन जानाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों। नैबेयाव नोंथाङा नायबानो जाबाय एप्लिकेसन स्टेटासखौ नैबेयाव फाइनाल भेरिफाइ जाखादों स्टेट बर्डआव। नडुल अफिसारा बेखौ बानायखादों, बेबायदि खोथैदों, बेयो अकेयानो दं। नैबेयाव नोंथाङा नायनांगोन नोंथांनि कलेज लेभेलाव नोंथांनि एप्लिकेसना भेरिफाइ जादोंना जायाखै। नैबेयाव येस थानांगोन। नैबेयाव नोंथाङा नायबावनांगोन स्टेट बर्डनि नडुल अफिसारनि स्टेटासखौ नोंथाङा बेयाव नोंथांनि एप्लिकेसना भेरिफाइ जादोंना जायाखै नैबे येस थानांगोन। अब्लानिया थिग दं। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों एप्लिकेन्ट आदार भेरिफाइ। नैबेयो येस थाथारनांगोन। आङो बेनि जाहोनखौ नोंथांमोननो दा भिडिअनि जोबनायाव खिथागोन। नोंथांमोना नैबेयाव मोनसे इम्परटेन्ट अपसन नुनो मोन्दों। गोबां मानसिफोरा कमेन्ट बक्सआव बेखौनो सोंहरदों। आंनिया स्टेटासा नैबेयाव सिलेक्टेड फर स्कलारशिप मेरिट लिस्टआव नैबेयाव लांदां खोथैदों, येसबो खोथैयाखै, न'बो खोथैयाखै आरो राङाबो हाबाखै।
बेयाव गोबां मानसिफोरा कनफिउज जादों राङा हाबगोन ना हाबा बेफोरबायदि डाउट जादों आरो कमेन्टआव सोंहरदों नोंथांमोननो आं आपडेट होनि नैबे सिलेक्टेड फर स्कलारशिप मेरिट लिस्ट बेयाव एस जानाया गोनांथार जाय बिथांमोननिया एस जादों बिथांमोना रांखौ मोननो हादों आरो जाय बिथांमोननिया बेफोरबायदि एसबो गैया न'बो गैया बेयाव लांदां खोथेदों बिथांमोना रांखौ मोननो हायाखै थेवबो नोंथांमोना जिंगा सिनाङा बेयो मोनसे टेक्निकेल इसुबो जानो हागौ नोंथांमोना साननैसो नेथ'बानो जाबाय नोंथांमोना रांखौ मोननो हागोन मानो होनोब्ला बेयाव जेबो अपसनानो खोथायाखै नोंथांमोना रोखा जाबाय जानो हागौ दानिया जोङो रां हाबिनि प्रब्लेम मेन प्रब्लेमानो जाहैबाय नोंथांमोनखौ आङो भिडिअनि जोहै बुंखाबाय थादोंमोन नैबेयाव नोंथांमोना मोनसे अपसन नुनो मोन्दों इम्पर्टेन्ट अपसन नैबे एप्लिकेन्ट आधार भेरिफाइ बे एप्लिकेन्ट आधार भेरिफाइआ स्टुडेन्टफोरा गोबां लेटै आधारजों बेंकजों लिंक बानायदों बेनिखायनो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव राङा दासिमबो हाबाखै पेन्डिं जानानै दं नाथाय बियो आपडेट जादों PFMS पर्टेलाव नोंथांमोना बेखौ चेक खालामना नायबानो जाबाय जुदि नोंथांनि नैबे एप्लिकेन्ट आधार भेरिफाइआ बियो एस जानानै दं नैबेयाव थेवबो नोंथांमोननियाव राङा हाबाखै अब्ला नोंथांमोना जानो हागौ आधारखौ दाख्लैबावैसो नोंथांमोना आपडेट खालामदों नैबे DBTखौ दाख्लैबावैसो नोंथांमोना एक्टिभ खालामदों आधारजों बेंकजों लिंक बानायदों बेनि जाहोनाव गोबां स्टुडेन्टफोरनियाव राङा हाबाखै प्रब्लेमानो जाहैबाय नैबे एप्लिकेन्ट आधार भेरिफाइ नोंथांमोना बेखौ जुदि बानायना लादोंब्ला सिगाङाव नोंथांमोना रांखौ मोननो हादों जाय बिथांमोना नैबे एप्लिकेन्ट आधार भेरिफाइखौ एसे लेट बानायबाय नोंथांमोना जानो हागौ रांखौ मोनथ'नो हायाखै थेवबो नोंथांमोना जिंगा सिनाङा राङा पेन्डिं जानानै दं नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबगोन दानिया नोंथाङा आपडेटखौ बोरै नायनो नोंथाङा दानिया PFMS आव थांनानै स्टेटासखौ चेक खालामनानै लानो हागोन नोंथांनि आधारा क्रिएट जादोंना जायाखै DBTआ क्रिएट जादोंना जायाखै नोंथाङा PFMSखौ गुगोलाव सार्च खालामबानो जाबाय आरो नैबे थ्रि डटआव क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबे पेमेन्ट स्टेटासआव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे DBT स्टेटास ट्रेकाराव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय बेफोरबायदि क्लिक खालामनानै नोंथाङा दानिया नैबे केटेगरियाव नोंथाङा NSP आव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबे नोंथांमोना नुनो मोन्दों DBT बेयाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय आरो स्कलारशिपनि एप्लिकेसन आइडिखौ नैबेयाव बहायनानै नैबे केपसाखौ बहायनानै नैबे सार्चआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथांमोना नुनो मोनगोन दानिया आङो बेयाव नोंथांमोननो आपडेटखौ खोन्थाहरनि दानिया नोंथाङा बेबायदि स्टेटास नुनो मोनगोन नैबेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों स्टेटास अफ बेनिफिसारि नैबेयो आपडेट जानानै दं बेयाव बिथाङा दाख्लैबावैसो बिथाङा आधारजों बेंकजों लिंक बानायदों बेनिखायनो बिथांनि राङा हाबथ'वाखै दा बेबायदि आपडेट जानानै दं मानो होनोब्ला आधारजों बेंकजों लिंक जानाया दाख्लैबावैसो जादों बेनिखायनो नैबे PFMS पर्टेलाव बेफोरबायदि आपडेटेड खोथिदों जाय बिथांमोननिया बेबायदि आपडेट खोथिदों नोंथांमोना रांखौ मोननो हागोन नोंथांमोना जेबो जिंगा सिनाङा रांखौ मोननो हागोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो कमेन्ट बक्सआव नोंथांमोना सोंहरबानो जाबाय माबाफोर नोंथाङा डाउटब्लाथाय कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय एसेनोसै